आंथ' साकरि मोनखादोंयानो आरो नोंबो साकरि मोननाय नङा। मानो होनना बुङोब्ला जेब्लासिम जोंनि इडुकेसन सिस्टेमा जेब्लासिम जोंनि बे स्कुलाव जेरै फोरोङो बेफोर सोलायाब्ला अब्लासिम नोङो साकरि मोनखानाय नङा मिथिबायना। मानो होनना बुङोब्ला नोङो फरायनोनो हाया, नोङो इंलिसखौनो फरायनो हाया, इंलिसखौनो बुजि मोना, बेथ' बे जाखाबाय मोनसे नाम्बार प्रब्लेमखा, गेदेरसिन प्रब्लेम बे इण्डियानि। आरो बेनि सेकेन्ड प्रब्लेमानो जाबाय जोंनि स्कुलाव मा फोरोङो मिथिगौ? बे सिगांनि गोदोनिनो एकदम गोदोनिनो दै बर्डआव लिरै लिरै फोरोंगोन, मेथ्स फोरोंगोन, बेनोल'सै। बिदि जों मायबा साकरि मोनगोन नामा? बिदिबो जों मायबा प्राइभेट कम्पानिफोराव जोङो साकरि मोनगोन नामा? बा जों गभर्नमेन्ट साकरि मोनगोन नामा? मोना, माब्लाबाबो मोना जोङो। मानो होनना बुङोब्ला बेनोसै, जों बेखौ ब्रिटिशफोरासो बानायदोंमोन जोंखौ गलाम बनायनो थाखाय होननानै। बेनिखायसो गुबुननि बाथ्रा मानिनानै, गुबुन मालिकनि बाथ्रा मानिनानै साकरि मावनाय, मोजाङै मावनाय, बेफोरबायदिनि थाखायल'सो जोंनि बे इडुकेसन सिस्टेमखौ बनायदोंमोन। जेब्लासिम बे इडुकेसन सिस्टेमा सोलायाना अब्लासिम गैया, रावबो साकरि मोननाय नङा मिथिबायना। जों माबोरै सोलायनो हागोन होनना बुङोब्ला स्कुलाव मा फोरोंनांगोन? सिभिक सेन्स फोरोंनांगोन, इनभारमेन्टखौ माबोरै रैखा खालामनांगौ, जों माबोरै मोजां बेब'हार खालामनो रोंगोन, माबोरै कमिउनिकेसन रायलायनांगौ, मा समाव बुंनांगौ, मा समाव बुंनाङा, प्रब्लेमफोरखौ जों माबोरै सल्भ खालामनो हागोन, मेन्टेल प्रब्लेम जायोबा माबोरै सल्भ खालामनांगौ, माबोरै मोजाङै जों कन्ट्रल खालामना लाखिनो हानाय, ब्रेनखौ जों माबोरै माबाना लाखिनो हानाय, थिग खालामना लाखिनो हानाय, बा न'आव प्रब्लेम जायोब्ला जों माबोरै बुजायनो हानाय, बेफोरखौ जों स्कुलाव फोरोङोब्ला अब्लानियासो जोंनि इडुकेसन सिस्टेमा सोलायगोन। आरो बेनिफ्राय मा, स्कुलाव एन्सारफोरखौ मखस्थ' लाखिनायनि जायगायाव मा बुजि मोननानै जि लिरनो हायो बेखौ फकास खालामनाय, बेखौ जों बेफोरबायदि फोरोंब्लासो, आरो प्रेकटिकेल नलेज, प्रेकटिकेलाव जि खामानिया सोलियो बेखौल' फोरोंनाय, अब्लानियासो जोंनि इडुकेसन सिस्टेमा सोलायगोन। आरो जोंनि माइन्डआ क्रियेटिभिटि रोंगौना, जि रोंगौ बेनि सायाव बांसिन फकास खालामहोनाय, बेखौ फोरोंनो नांगौ, अब्लानियासो जों इडुकेसन सिस्टेमा सोलायगोन। आरो बेनिफ्राय मा जाबाय, प्रडाक्ट सेल खालामनाय, माबोरै सेल खालामनांगौ, टिम हेन्डेल खालामनाय, माबोरै जोङो टिम बानायनो हायो, माबोरै टिम बानायनानै खामानि मावलांनांगौ, माबोरै जों ग्रुप ज' जानानै मावलांनाय, बेफोरनि सोमोन्दै रोंनो नांगोन मिथिबायना। आरो माबा मोनसे बाथ्रा प्रब्लेम जायोबा जों माबोरै सल्भ खालामनो हागोन, बेफोरनि सोमोन्दै जोङो रोङाब्ला जेब्लासिम रोङा गैया। आरो कम्पिउटार क्लासखौ जोङो स्कुल फोरोंलाङोब्ला दा फोरोंनाय जाबाय एसे, नाथाय पारफेक्टलि जोङो कम्पिउटाराव मोननानै जोङो थुनानै जोङो रोङाब्ला जों जेब्लाबो खामानि मोननाय नङा दै। बेफोरबायदि अबस्था दायो। जुदि जों बेफोरखौ रोङाब्ला, बेफोर नर्मेल बाथ्राखौनो रोङाब्ला जों माबोरै खामानि मावनो हानो, नङा होमब्ला? बेनिखायनो जोङो सरकारि साकरि मावनो थाङोब्ला मानि थाखाय एसेबां खस्थ' खालामनो गोनां जायो? मानि थाखाय होनना बुङोब्ला जों सिलेबासखौनो मिथिया, मायाव मा साबजेक्ट फैयो, मा फैया, जों बेफोरखौ जेबोखौनो मिथिया, जों मोनबोआनो मिथिबायना सरकारियाव फरायनायफोरा। बेनि थाखायनो जोङो सरकारि साकरिखौबो जोङो मोननो हाया मिथिबायना। आरो फिजिकेल इडुकेसन होआ, फिजिकेल इडुकेसन होनांगौ, सिंगिं होनांगौ, डान्सिं होनांगौ, बेफोरखौ कम्पिटिसन बायदि माबा मोनसे बायदि बेफोरखौ फोरोंनांगौ मिथिबाय। बेफोरनि सायावबो फोरोंनो नांगौ, खेला दुलाफोरखौ होनो नांगौ, स्कुल होनानै माइन्डखौ क्रियेटिभिटि फारसे लाना थांनो होनांगौ, स्पर्ट्स फारसे बा गेमिं बेफोरखौ फोरोंनो नांगौ। बेफोरबायदि गेमफोरखौ फोरोंलाङोब्ला बा बेफोरबायदि स्किलफोरखौ होलांबाय थायोब्ला जोंनि स्टुडेन्टसफोरा शार्प जागोन, माइन्डआ रोंनाय जागोन, एक्सपार्ट जागोन। आरो लोगोसे मार्शेल आर्ट्सफोरखौ फोरोंलांबाय थायोब्ला जोंनि स्टुडेन्टसफोरा गोरों जाहैगोन, मायबा मोनसे नङा मायबा मोनसे मावना जानो हानाय जागोन। आरो लोगोसे फाइनान्सियेल इडुकेसनखौ होनांगौ, माबोरै रां बासायनांगौ, माबोरै खरसा खालामनांगौ, माबोरै खामायनांगौ, बेफोरनि सोमोन्दै उन्दै बैसोनिफ्रायनो फोरोंलाङो। बेफोरबायदि फिसा फिसा नलेजफोरखौ होलांबाय थायोब्ला उन्दै बैसोनिफ्रायनो, अब्लानासो जोंनि स्टुडेन्टसफोरा गोरों जाहैगोन, खामानि मावना जानो हानाय जागोन, आरो गावबा गाव बिजनेस खालामना जानो हानाय जागोन मिथिबायना। फैसा खामायनायनि बाथ्राखौ फोरोंनांगौ, फैसा माबोरै खामायनो हायो, माबोरै खामायनो हाया, लनाव लाबा मा जायो, लन लाबा मा, इएमआइ लाबा मा जायो, इएमआइआव बाइक लाबा मा जायो, मबाइल लायोबा मा जायो, बेफोर नलेजखौ मोनजोबनांगौ दा जोंनि स्टुडेन्टसफोरा। अब्लानोसो जोंनि स्टुडेन्टसफोरा फिउचाराव खामानि मावना जानो हानाय जाहैगोन। आरो उनाव जेबो मावना जानो हाया, जेबो गैयालै, जेबो खामानि मावनो साकरियानो गैया होननाय बायदि बेफोरबायदि अबस्था गैया जाहैगोन। साकरि मावना जानो हानाय जाहैगोन मोनसे नङा मोनसे मिथिबायना। बेफोरबायदि सोलायनो नांसिगोन जोंनि इडुकेसन सिस्टेमा दै। गासैबो बेफोरबायदि भिडिअ बानायबाय था, गासैबो बेफोरबायदि भिडिअ बानायनानै कुइसन खालाम सरकारखौ, अब्लानोसो सरकार सोलायगोन दै। इडुकेसन मिनिस्टारनिसिम बेफोरबायदि भिडिअखौ सहैहोनो नांगोन, अब्लानोसो बिसोरो एसेब्लाबो सोलायनायनि बाथ्रा सानगोन। जेब्लासिम सोलाया अब्लासिम गैला मिथिबायना।